जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै आरो लोगोसे गहपुर डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफादनि जानानै जोङो बे प्रेस मिटखौ लानाय जादों। दा बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो एबा फोसावनो सानदों जे जोंहा फैगौ 25/7/2022 समबारखालि जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय बड'लेण्ड असियान कालचार डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि नाजानायाव एबा बिथांमोननि खुंबोबाय थानाय बड'लेण्ड गट टेलेन्टआ जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो बै अक्ट'आव 25/7/22 अक्ट'खालि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि बे गहपुर हालामनि राजगड़ डायमन्ड इंलिश स्कुलनि न'ब्लाङाव जोङो गिबि अडिशन खुंनो थाखाय आखायाव लादों बिथांमोननि बिथोन बायदियै। दा जों बेखौनो जाय बिथांमोना बे गट टेलेन्टआव बाहागो लानो थाखाय आग्रह जानानै दङ, दा बै बिथांमोनखौ जों खावलायहरनो नागिरदों। दा गट टेलेन्ट होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिगौ जे नेशनेल टिभिफ्राव जों बयबो नुयो जे गट टेलेन्टआ माखौ बुंनाय जायो एबा गट टेलेन्टआव मा केटेगरिनि बादायलायनायफ्रा जायो। दा जोंनियावबो 10टा केटेगरि बा 10टा बाहागोनि बादायलायनाया जागोन होननानै जोंनिसिम बिथांमोना मिथिहोहरदों। दा बेनिखायनो बिनि गेजेराव जोङो गासैनिबो मुंखौ लाजोबनो हायाब्लाबो, जेरै सासे मोजां खनगिरि एबा सासे मोजां मोसागिरि एबा सासे मोजां आखिनो गोरों एबा सासे मोजां मार्शेल आर्ट गेलेग्रा बा गोबां रोखोमनि जिमनास्टिक सिस्टेमनि गेमफोर दङ। दा बैफोरखौ बिथांमोना बै अडिशन खालि लाना फैनो हागोन आरो बेवहाय अडिशन होनो हागोन। दा बेजों लोगोसे बेखौबो फोरमायखानो सानदों जे अडिशननि डेटखौ फिक्स खालामनाय लोगो लोगो जोङो बेवहाय फर्म फिलआपनि खोथा फैयो। दा फर्मआ अलरेडि जोंनिसिम सफैखाबाय। दा जाय बिथांमोना अडिशनखौ होनो थाखाय रेडि जानानै दं, जोंजों जगाजग खालामब्लानो बे फर्मखौ मोननो हासिगोन। आरो लोगोसे बे फर्मनि फिस हिसाबै, रां हिसाबै, एडमिशन फिस हिसाबै बा रेजिस्ट्रेशन हिसाबै 750 रां बेवहाय फिक्स खालामना दोननाय जाबाय। दा बेनिखायनो गासैबो जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे जोंनि गेजेराव थानाय गासैबो कमिउनिटि, बेवहाय जोङो कमिउनिटि बेस खालामाखै, जे गासैबो कमिउनिटिखौनो बेयाव जोङो सुबिदा होनाय जागोन होननानै बिथांमोना जोंनिसिम मिथिहोहरदों। बेनिखायनो गासैबो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गासैबो हारिनि सुबुंफ्रानो बे गट टेलेन्टआव, बड'लेण्ड गट टेलेन्टआव अडिशनखौ होनो हागोन होननानै जोंनिफ्राय फोसावनाय जाबाय। दा बेवहाय 1,50,000 होननानै जों मोनथिदों बिथांमोननिफ्राय, एबा बयबो मिडियानि गेजेरजों नुबायबो जानो हागौ। दा बैफोर प्राइजफोरखौ माबोरै डिस्ट्रिबिउट खालामगोन, माबोरै रानगोन, मा केटेगरियाव होगोन, मा सिस्टेमाव लांगोन, बेखौ बिथांमोना कमिटिया मिथिगौ। नाथाय जोङो बिथांमोननि खावलायनाय लेखा बेखौ खुंनानै हरनांगौ हिसाबै जोङो खुंगिरि हिसाबैसो दिनैनि बे बाइकखौ होनाय जादों। दा माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ बिथांमोना लानानै फैगोन। बै दिनखालि बिथांमोनानो सेलेक्ट खालामगोन, सायख'गोन। बेवहाय जोंहा दायित्व थानाय नङा। जों मात्र जायफ्रा पार्टिसिपेन्ट, जायफ्रा बेवहाय बाहागो लागोन, बै बाहागो लागिरि बिथांमोनखौल' जोङो दिनै गहपुरनि जानानै एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिंनि बिसानि आरो हारिमु आफादनि जानानै जोङो खुंग्रा आफाद जानानै जोङो हांख्रायहरनाय जादों एबा खावलायहरनाय जादों। दा थांनाय नैबे 2022नि गेजेरावनो जोंहा DID लिटिल मास्टार, बेवहाय सिजन 5आव जाय बिथाङा उइनार माने देरहासार जानानै जोंनि बर'नि मुंखौ लाबोनो हादों एबा गोजौआव दैखोनो हादों। दा बिथां नबजित नार्जारि, बिथाङा गलाघाटनि। दा बिथाङाबो बै जागायजेननाय दिनखालि, अडिशन खालि जोंखौ एनकारेज खालामनो थाखाय आरो जाय बिथांमोना बादायगिरि बिथांमोनखौ एनकारेज खालामनो थाखाय बिथाङाबो नुजाफैगोन। बिथांनि माखासे पारफर्मखौ जों नुनो मोनगोन। आरो लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरखौ बिथांखौ बै दिनखालि नायफैनो थाखायबो जों खावलायबाय। आरो लोगोसे बिथांखौ जाय बिथांमोना गोसो गोरबोजों मोजां मोनो,
बर' हारि हिसाबै बिथांमोनखौबो बरायनाय हिसाबै बरायफैनो थाखाय जोङो बयखौबो खावलायदों, बयखौबो खावलायदों